हेलौ लोगोफोर, नोंथांमोननो आं हराव लाइभ होब्रबनाय जाबाय। बेनि थांखिया जाबाय जाय नोंथांमोना बेवहाय साबस्क्राइब खालामनानै दं, नोंथांमोना बे चेनेलनिफ्राय गुबुन मोनसे चेनेलाव फैदो अननानै बयबो। आं डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनगोन। नोंथांमोना बे लिंकआव फैनानै बे आंनिनो चेनेल, बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा बे हरनि समाव बयबो नोंथांमोना उन्दुबाय। अब्लाबो आङो दिनै लाइभआव फंनैसो खोथा बुंनानै दोनबाय। नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायहरो, नोंथांमोना अननानै गुबुन मोनसे चेनेलाव फैदो। मानोना बे चेनेला मनेटाइजेसन जायाखिसै। आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन बे भिडिअ'नि। नोंथांमोना बेयाव फैनानै बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। एसेनोसै।